मुलुगनिफ्राय फालांगि फोथाराव शिवराज नार्जारी। बर' सावथुन मुलुगनि दिहुनगिरि बिथोनगिरि आरो मेथाइ रोजाबगिरि शिवराज नार्जारीया बे समाव मोनसे फालांगिनि फोथाराव ओंखारदों। शिवराज नार्जारीया गोदानै बेखेवदों हाफु बारफु फेमिलि हटेल आरो धाबा। क'क्राझार जिल्लानि कारिगावनि सोनाब फारसे 1 किल'मिटार जानथायाव थानाय दनपुर गामिनि नेशनेल हाइवेनि सेराव थांनाय 15 डिसेम्बर खालि शिवराज नार्जारीनि गोदान हाफु बारफु फेमिलि हटेल आरो धाबाखौ बेखेवनाय जादों। समायना रमायनायै साजायफबनाय बे गोदान धाबाखौ बेखेवनानै होदों आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। गोदानै बेखेवनाय बे धाबायाव बर'नि गासै दोरोङारि ओंख्रि आरो जाग्रा बेसादफोरखौ मोननो हागोन। लोगोसे बे धाबायाव जायखिजाया रोखोमनि पार्टी जेरै बार्थडे पार्टी, वेडिं एनिभार्सारि पार्टीफोरखौ खालामफैनो हागोन आरो मोनफ्रोमबो फोरबोनि समाव हारिमुआरि दिन्थिफुंनाय हाबाफारि लागोनखौ मिथिहोदों। बेनिखायनो बे धाबायाव फैनानै रंजानाय लाफैनो आरो खेबसे जानाय फैनो थाखाय बयखौबो खावलायहरदों धाबानि बिगोमा शिवराज नार्जारीया। राजा लामाजों हान्थिग्रा रायजो राजाफोरनो मोजां जाग्रा आदार जगायनानै होनाय आरो गावनि थांना थानायनि राहा दिहुननानै लानो थाखाय फालांगि फोथाराव आगान होदों होननानै फोरमायबावदों धाबानि बिगोमा शिवराज नार्जारीया। गोबां सिगांनिफ्रायनो खस्थ' खालाम दिनै इसोरनि अननायाव जाफुंसारनो हाबाय जे नैबे जोंनि कारिगावनि ओरै सोनाबहा फैनानै कारिगावनि 1 किल'मिटार बेयावहाय धनपुर होननाय मोनसे जायगा दङ एबा ओनसोल, बेनि गेजेराव आरो दा हाफु बारफु फेमिलि हटेल एन्ड धाबा। दा बेवहाय गोबां रोखोमनि जाग्रा जेरोखोम जोंनि बर'नि एबा नर्थ इस्टनि गोबां मोजां आइटेम, लकेल खुसिया, बिदिनो एम्फौ, इन्दि एम्फौ आरो अमा, नाथुर, अक्ट'पास आरो साम', ना लकेल बेफोरबायदि बुस्थु जोंनाव मोनजानो मोनगोन आरोखि। दा बेखायनो आं गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गुरैयै खुलुमहरनाय थायो जे बयबो आंनि धाबायाव फैनानै गावनि गोसो बायदि जानो लुगैनाय बुस्थुफोरखौ जाहाथे जाफैयो। जिहेतु ग्राहक जानायनि बेसेनफ्रा जोंनाव खोब खमावनो मोनजागोन आरो जोंहा मिरामिस आइटेमावहाय बा ओंखामजों लोगोसे गोबां बिदिनो बोथोर नायै बोथोर दा गोजां बोथोरनि जामु जेरोखोम ओंखामजों लोगोसे दालि, अनला, लोगोसे आलु बाथोन, लाइ भाजा, बिदिनो टमेट' गोरलै बाथोन, गोबां माने जाग्रा मुवा जोंनाव मोनजागोन आरोखि। गारि पार्किंनि सुबिदाफोरा माबायदि दं? गारि पार्किंआथ' गोबां, गारि पार्किंआथ' गैयाबाबो आधा बिगानि बारायानो दंखायो। जोंनावहाय माने हाइवे सेर जाबाय नालाय गोबां बेयाव ट्राकफोरबो हाबनो हागौ, बासफोरबो हाबनो हागौ आरो गोबां गारि फिसा, मटर साइकेल आरो जोंना बे पार्किंनि खाथियावनो दाबावैनो गारि सुग्रा एबा कार वास जों बेखौबो गायसननो नागिरबाय आरो। दा बेयाव गारि सुनायजों लोगोसे गोसोबादि जानो लोंनो बे सुबिदाखौ मोनगोन आरो। फेमिलि लानानै फैनो हागोन? फेमिलि लानानै फैनो हागोन, गासिबो फेमिलि फैयो बा सोरबा मोजां मोनलायनाय, सोरबा इन्टारेस्ट खालामनो लुगैनाय फैनो हागोन आरो। वेलकाम गासिबनिसिमबो। औ, लोगोसे बे जोंनि हाफु बारफु फेमिलि हटेल एन्ड धाबायावहाय सोरबाफोर बार्थडे पार्टि बा एनिभार्सारि बा सोरनिबा गोथार जुलि दा बेफोरखौबो खुंनो हानायनि जोंनाव सुबिदा दं आरोखि बे धाबायावहाय। उन्दैफोरनि गेलेनायनि सुबिदाफोर? उन्दैफोरनि गेलेनायनि सुबिदाखौ दा जों खालामथ'नो हायाखै, खिन्थु जों एसे लासैनो जों खालामलांगोन आरो। माब्ला अपेनिं खालामनाय जाया नोंथांनि बे धाबाखौ जोङो अपेनिंआ थांनाय 15 जानुवारि बावाखै, दिनैजों सप्तासेसो जाबाय खोमा जों अपेनिं खालामनाय जाबाय। जोंहा मानाव गेदेर दिनै आंनिनो बिमायं असे जोंनि आसामनिनो बारग' मिनिस्टार आयं प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि आखाइजों जों बेखेवनाय जाबाय। खुलिदों। दा बेनो उद्देश्यआ जाहैबाय जोंना बे जोंनि एरियायावहाय गैयाबाबो कारिगावनिफ्राय आप टु पार्कगावसिम मोजां बिदि धाबा हटेल गैया। दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा गोबां हान्था मेला खालामनायाव सोरबा उखैलाङो, बिराद दै गांहाबलाङो बा
बिराद खस्थ' मोनलाङो दा बे खस्थ' मोनलायनायनि थाखायनो जोंनाव जिरायग्लांनायजों लोगोसे सोरबा ओंखाम उखैनाय दा बेखौ जोङो सुफुंहोहरनाय दा बे आरोखि फास्टफुडनि आइटेमफोरबो मोननाय जागोन नामा नोंथां? मोनगोन फास्टफुडनि आइटेमबो मोनगोन। समायना मोनसे दैसा बोहैलांदों खाथिजोंनो बेयाव मा सुबिदा होनो? दा बेयावहाय जोंहा बेखौ आं दा हास्लाबाखै नोंथांमोननि सिगाङावहाय माने मोनसे साइबर्ड थागोन गोजोन देरा आरोखि माने बेवहाय ओरैबायदि मोजां जायगाया दैथिं बे दैया गौरां दै क'क्राझाराव बोहैलाङो दा बेवहाय बिदिनो सोरबाफोर स्पेसियेलि जानो लोंनो गोसोबा बा पिकनिक बादि बेयावहाय थांनो हागोन आरो फैगौ गोदान बोसोर 2026 बेनि थाखाय जों बेवहाय मोनसे स्पेसियेलि पिकनिक स्पटबो जों बेखौ बानायनाय जागोन आरो। नोंथांखौ सिगां समाव सावथुन मुलुगनि जिथु सावथुनफ्रावबो नुनो मोनोमोन। दा जिउआव थांना थानायनि थाखाय बयहाबो माने गोबां राहा लामाबो नागिरनांगौ जाना फैयो दा सावथुन मुलुगाव ओंखारोमोन आरो दासिमबो ओंखारगोन सम मोनबानो सावथुन मुलुगावबो खामानि मावलांगोन दा आं बेनो आरोखि।